खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी बिक्रम नों मुसलपुराव फैनानै जानला मोनला खोथा बुंनाङा नोंखौ लामायाव नुब्लानो होसोरायजागोन मडेल कलेज लुफुंनायाव नों मा मिथिगौ बिक्रम बे बाथ्राखौ जों बुंनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों सासे मुन बसुमतारी मुंनि सुबुङा बुंदों बिक्रम नों मुसलपुराव फैनानै जानला मोनला खोथा बुंनाङा लामायाव नुब्लानो नोंखौ होसोनाय जागोन नों मडेल कलेज लुफुंनायाव नों मा मिथिगौ नंगौ मुन बसुमतारी मुंनि सासे सुबुङा बिक्रम दैमारी आरो सासे टार्जन मुंनि उकिलखौ गोख्रों रावजों हुमखि होदों मुन बसुमतारी मुंनि सासेया बिक्रम दैमारी आरो टार्जन मुंनि उकिलनिसिम हुमखि होनाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों बिथां मुन बसुमतारीया गावनि फेसबुक पेजआव लाइभ फैनानै बिक्रम दैमारी आरो टार्जन मुंनि उकिलनिसिम गोख्रों रावजों हुमखि होदों थारैनो बिथां मुन बसुमतारीया बिक्रम दैमारी आरो टार्जन मुंनि उकिलखौ लामायाव नुब्लानो होसोनो हुमखि होदों बिक्रम दैमारी आरो टार्जन मुंनि उकिलखौ मुसलपुर मडेल कलेजाव बर' लेंगुवेज गैया होननायनि रागा जोंदों बिथां मुन बसुमतारीया बेनिखायनो रागा जोंखांना बिथां मुन बसुमतारी गावनि फेसबुक पेजआव लाइभ फैनानै बिक्रम दैमारी आरो टार्जन मुंनि उकिलखौ लामायाव नुब्लानो होसोनो गोख्रों रावजों हुमखि होदों बिक्रम नों मुसलपुराव फैनानै जानला मोनला खोथा बुंनाङा लामायाव नुब्लानो नोंखौ होसोनाय जागोन नों मडेल कलेज लुफुंनायाव नों मा मिथिगौ बिक्रम आरो नोंदो लोगोआव थानाय खासे एडभकेट उकिल दोङो बिथांखौबो नोंदो लोगोआव जुदि नुयोबा जों होसोनाय जागोन मडेल कलेज लुफुंनाया बोरै मडेल कलेज लुफुंनायाव नोंहा मा गोरोन्थि जा मोननाय नुदों नोङो मानो खासे मुसलपुरनि जानानै नों मानो बुङाखै हा बिक्रम आरो टार्जन उकिल एडभकेट बिथाङा साख्रि मावो बिथाङा उकिल बिथाङा जुदि नोंथारखौनो बाथ्रा बुंदोंबा बिथांनिया जानाय नङा बिथांखौ जों नुबानो होसोनाय जागोन आं बुंखायो जोंनि मुसलपुर समस्थियाव जिबायदि जादों बेखौबो जोङो मिथिखायो नोंथाङा सासे एडभकेट हिसाबै नोंथ' मिथिनांगौमोन मुसलपुर समस्थियाव मा जादों जायाखै नों डाइरेक्ट सासे मानसिखौ हायार लाबोनानै खोथा बुंहोदों मुसलपुर मडेल कलेजाव बर' लेंगुवेज गैया सोरनि मोन्थाय दङ नों लिरना हो आं मुन नों लिरना हो हायोबा गोजोनथाव खौरां माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि एलकेजि इउकेजिनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो नैबे माइ सता स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन